आंनि बेमाराबो नै दायो बारासो जाबोनो हमदों ना नों आंखौ बुथारनोसो सानखो ना माखो नोङो लेंग्रा न'आव फैफिन नोङो न'आव फैफिन खुलुमबाय फिन खनसे नोंथांमोनखौ गोदान भिडिअ बरायलायबाय तो बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे आपडेट लानानै फैदों हिन्जावाबो 3 गथ' गोनां आरो हौवायाबो 3 गथ' गोनां बिसोरो बेंगालराव खामानि मावनो होननानै गावनि बिसि गथ'फोरखौ थगायनानै खारखोमालांदों हिन्जावसो लानानै खारलांबाय आरो बेंगालराव खामानि मावनो थांनो होननानै हिन्जावखौ ओरैबायदि थगायनानै थांदों दा नैबे आपडेटखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां दा जोंनि बर' हारिनि गेजेराव जाफ्लेबाय थानाय गले गले नोंथांमोना सानफ्रामबो नुबाय थायो माने गावनि हिन्जावखौ गारनानै गथ' गथायफोरखौ गारनानै आरो गावनि फिसाय गथ' गथायफोरखौ गारनानै खारबाय थानाय दा नैबे आपडेटआबो बेनो सासे बर' हौवाया गावनि फिसा 3खौ गारनानै 3 गथ' गोनां हिन्जावखौ माने बेंगालराव खामानि मावनो होननानै खारखोमा लांदों दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां तो जोबोर माने सोमोनांथाव नैबे सासे सुबुङा न'खरनि गोबांथार माखासे खहाफोरखौ सुफुंनो होननानै माने दाहार थुहार मारिनो बा बायदिसिना न'खरनि जेंना थानाय हिसाबै बेंगालर खामानि मावनो होननानै दा बिसिनि सिगाङाव बुंनानै थांबाय दा बिसिया बेखौ गुवाहाटीसिम दोनलांलायबाय ओमफ्राय उनाव मा जाखो जेब्ला दोनना फैखांनायनि उनाव बेखौ उनाव मोनथिबाय बियो बेंगालराव थांनाया ओरैनो थाङाखै हिन्जाव लानानैसो खारलांदों दा सिगाङावनो नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायग्रो आंनि मुङा साबित्री राभा आङो ढेकियाजुलि घग्रा कसारी गामिनि आंनि फिसाया दाखालि बावै थांनाय मंगलबार खालिनो खामानि मावनो थांगोन गुवाहाटीयाव होननानै बियो थांदोंमोन माने आंनो दोनहैदों बेखौ गुवाहाटी हालासे ओमफ्राय उनावहा माने आंनि फिसाया मा आंखौ बुंदोंखि खामानि मावनो थांनोसै आङो लाइन बिलबो होनो दङ बिदिनो बुदावबो फैसा होनो दङ आरो बिदि नों बेमार जानायावहा फैसा लाबोनाय बेफोरखौ मारिनो दङ आङो सप्तासे थानानै न'आव फैफिनगोन बिदि होननानै बुंनायमोन बियो बेनिफ्राय उनावहा दा बिनिफ्राय खामानि मावनो थांनो बे मंगलबार खालि बिदि हिन्जाव खासे लाना थांफागोन आंबो मिथिया बेबा आंहा गथ' 2 दंखायो बेहाबो गथ' 3 दङ बे हिन्जावहाबो गथ' 3 दङ मानो होनबा आंहा दिनै नै बेमारावहा गोलैनानै दङ लेंग्रा नोङो जेरावनो दङ बेयावनो जोंखौ अननानै फैफिन नोङो लेंग्रा नोङो मानो जोंखौ बिदि गोदाव सोराव खालामनानै थांखो नों न'आव फैफिन नोङो जोंनि सायाव नोङो माहायबो अननाय फैयासै नामा नोंहा जोंखौ इमान गोदाव सोराव खालामना गालांबाय नोङो लेंग्रा नों जेरावबाबो नुदोंबा मानि नों फैफिन नोंखौ आं दाबो जेबो हामा मोना नोंखौ आं दाबो बजबना लागोन दिनै फिसाखौबो गोदाव सोराव खालामना थांबाय आंखौबो गोदाव सोराव खालामना थांबाय नोङो खामानि मावनो थांगोन होनना बुंनायखाय आं नोंखौ खसा होननानै सानोमोन नों दिनै आंखौ थगायनानैसो थांबाय माथो नोङो दाबो जेबो नङा नों फैफिन मोजाङैनो फैफिन लेंग्रा नोङो न'आव आंनि बेमाराबो नै दायो बारासो जाबोनो हमदों ना नों आंखौ बुथारनोसो सानखो ना माखो नोङो लेंग्रा न'आव फैफिन नोङो न'आव फैफिन नोंखौ गोसोखांबाय थादों जोङो बाबा नों बहा दङ बाबा नों माहा दङ जेरावबाबो आं नागिरनो हागोन नों न'आव फैफिन बाबा गोसोखांबाय थायो नोंखौ जोङो माबा न'आव जल्दि फैनो थारैनो नुबाय नोंथांमोना मा फोरमायदों बिथिं बिसिया फोरमायनाय बायदिब्ला बिसिया बेरामजों गोग्लैसोनानै दङ आरो गथ'फ्रा अलरेडि 3खा आरो जाय हिन्जावखौ लाना खारदों बेहाबो 3 गामिखौ नोंथांमोना मिथिखाबाय ढेकियाजुलि सनितपुर जिल्ला ढेकियाजुलि घग्रा कसारी गामि नोंथांमोनाथ' जाय बर' आइजोआ गावनि हौवाखौ खारनाय बिनि सोमोन्दै फोरमायनायावनो नोंथांमोना बुजिखाबाय थ' अब्ला साननानै नायदो ओरैबायदि आसरित जोंनि बर'नि गेजेरावबो माने 3 गाहाम गथ' नोंथांमोना नैबे सावगारियाव नाय आरो जाय हिन्जावखौ लाना खारदों नोंथांमोना नैबे सावगारिखौ नाय माबायदि माने मा फोरोंनो सानदों दा नोंथांमोनाथ' सानफ्रामबो नुबाय थायो दा बिनि सायाव मा बुंनो दा न'खरनिया खावलायदों दा बिसिया खावलायफिनदों गथ'आ खावलायदों जाय जायगायाव थांदों बियो न' फारसे फैफिन बै हिन्जावखौ गारनानै न'खर संसार दङ दासो सोलिफुनाय आरो हिन्जावआ बेरामि जुदि हिन्जावनि सायाव गथ' गथायफोरनि सायाव जुदि अनखांनाय दङब्ला बिथाङा न'आव फैफिनथों दा बेखौ जाय गारनानै थांजानाय बिसि
बियो माने गाबै गाबै खावलायदों आरो थ' नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम आरो बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो कमेन्ट खालामनानै फोरमायदो।